बिमाफोरा गथ'फोरनि सायाव सानफ्रोमबो नोजोर लाखिनांगोन। जों साफ्रोमबो बिमाया रोङाब्लाबो मा खालामनांगोन गथ'खौ नोजोर लाखिनांगोन जे गथ'आ मा खालामबाय थादों। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम साबायखर बावहरदों। बे थांनाय 7, 8 आरो 9 2023 मायथाइनि मोनथाम आफाद टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमा एबा सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे टंला दख'रा टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 31थि बोसोरारि जथुमा आरोबाव खुंगा 24थि बोसोरसालिया जथुमा टंला दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथायै खुंनाय बे मेलखौ आङो जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला आङो नुदों दे बे मोनथामबो आफादा गावबा गाव हाबाफारि बायदियै गावबा गावनि हाबाफारिफोरखौ मावफुंलांनायाव जेबो बेले बेजेखौ नुवाखै, मोजाङैनो जाफुंदों। आरो दिनैनि बे 8 अक्ट'नि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो मोजाङैनो जानानै थांबाय। उननि हाबाफारिफोराबो जाखांनानै दोङो। आरो दायो आङो टंला दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेलखौ बेखेवखांबाय आरो नुनो मोनदों आङो दख'रा आबबनि 90% गामियानो दिनैनि बे थान्दै आफादाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय मोनदों। आरोबाव दिनैनि बे थान्दै मेलाव माखासे थांखिफोरखौ सावरायलायनानै आरोबाव जोङो मोजां थांखि लानानै टंला दख'रा आबबा मोजां हाबाफारिफोरखौ मावफुंनो हागोन बेखौनो आं हास्थायदों आरो आं गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जानानै थाङो आरो गाबोननि गेवलां मेल आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोराबो जाहाथे मोजाङै जालाङो बेखौनो हास्थायनानै आं दिनैनि बे जथायै खुंनाय मेलनि सोमोन्दै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। जोंनि बे समाव नुनो मोनदों माखासे बर'नि आइजोफोरा हाबा जाखानाय बिथांमोना गोबां बेले बेजे खामानियाव आगान होनाय बेखौ फोसाबनो थाखाय नोंथांमोननि माबा राहा थागोन नामा? बेखौ फोसाबनो थाखायथ' आं दायो बयसो बुंनानै थांबाय बे आयदानि सायाव। जोङो नाजादों बेफोरखौ फोसाबनो थाखाय, नाथाय जोङो जोंनि आइजो माहारिनि गेजेराव जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो माखासे सांग्रांथि मेल लानायनि थांखिफोरखौ लादोंब्लाबो जोङो बेखौ माखासे समनि अभाबाव बा जोंनि मावथिफोरनि अभाबाव जों बेफोरखौ सांग्रांथि मेलफोरखौ खुंफुंनो हायाखै। थेवब्लाबो जों नाजादों जे इयुनावबो जों नाजानानै सांग्रांथि मेल खुंनानै बेफोरनि सोमोन्दै गुवारै बिजिरलायनानै सावरायलायनानै बेफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो नाजागोन। जे जोंनि आइजो माहारिनि गेजेराव बे बेले बेजेया जों नुनो मोनदों, दुखु मोनदों, नाथाय जोङो बेखौ जों मावफुंनो हायाखै। नाजागोन जों मावफुंनो आरो नाजाबायबो थादो। दायो बिटिआर ओनसोलाव माखासे दायो दुंहाव थासारि सोलिगासिनो बेखौ जुदि फोजोबस्रांनोब्ला खौसेथिनि गोनांथि जायो नोंथाङा सानोना? बेथ' सैथो खोथा। जोंनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखायनो जों दा बे बेले बेजे माखासेखौ नुनो मोनदों आरो जों सानदों जोङो बयबो गासैबो खोथाखौ राजनितिनि माखासे खोथाफोरखौ गारनानै जों समाजारि संगठनफोरा जों खौसे जानो नांसिगोन आरो खौसे जायाबा हयथ' जोंनि हारिया जोबलांनायनि लामायाव। गोदोआव जाबायदि जोङो गोदोनानै दोङोमोन, गुबुनजों थगायजादोंमोन, बे अबस्थाया हयथ' जोंनि गेजेराव फैफिननो हागौ आरो बिनिखायनो आं सानदों जों बयबो खौसे जानांगोन आरो बे खामानिया दा बयनो जाथों आं बेखौनो आंनिफ्राय आसा खालामनो थाबाय। बर' आइजो हिसाबै माखासे सिगां समाव आं दहायनो मोनसे खोथाखौ बुंखादों जे आथिखालाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बांसिनानो साकरि मावनाय जायफोर मेन बिबानफोर दोङो बे माने सैथो नङाबाबो जोङो बेखौ मानिनानै लानांगोन। मानो होनोब्ला आथिखालाव नोंथांमोना नुनो मोनदों सरकारि जायफोर साकरियाल खामानिया माने बांनायनिफ्राय बांलांदों
जायनि थाखाय जोङो बिबानगिरिफोरा माने गोसो होनानै माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हायाखै बा आइजोफोरखौ जोङो गथायसे खालामनो हायाखै। थेवब्लाबो जोङो नारा नाथानि गेजेरजों मोनसे सम दसे सम बन्द' मोनोब्ला माबा मोनोब्ला बेबायदि मेलफोरखौ खुंनानै जोंनि आफादखौ जोङो लाखिनो थाखाय नाजागासिनो दोङो। आरो आं सानो जे साखरि मावनायनि अनगायै गुबुन गुबुन आइजोफोरखौ जों जुदि लाबोनो हायोबा जोंनि गेजेराव आफादनि गेजेराव अब्लानिया हयथ' जों बेफोर खामानिखौ जोङो मोजां रोखोमै मावफुंनो हागोन। बिमा माहारि हिसाबै नाजानांगोन जों बेनि खेथ्रआव। आरो आथिखालाव गभर्नमेन्टआबो उन्दै बैसोआव हाबा जानायनि माखासे पलिसिफोरखौ लादों। बे पलिसिफोरखौ जुदि जोंनि आइजो माहारिनि गेजेराव जों जुदि फोसाबनो हायोबा बुंनो हायोबा जोङो मा खालामनो हागोन जों बेखौ होबथानो हागोन होनना नंदों। मानो होनब्ला उन्दै बैसोआव बैसो जायोब्ला सरकारा मोनसे नाम्बार होदो जे 1098 मोनसे चाइल्ड लाइननि नाम्बार दोङो। बे लाइनाव जुदि जों फन खालामनानै होयोबा बिथांमोना सरकारि भाबे थांनानै बेखौ हेन्डेल खालामो बे केसखौ। आरो बेयाव जोङो मावनांगौ गैया माथ्र' जों इनफरमेसनखौ होनांगौ केसखौ रेजिस्ट्रेसन खालामना होनांगौ। गतिके बे खोथा बाथ्राफोरखौ जोङो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जुदि बुंनो हायोबा फोसाबनो हायोबा निस्सय जों बेनिफ्राय जोङो एसेबाबो बारग'नो हागोन होननानै आंनि आसा। बेखौनो बुंनो नागिरदों आं दहायबो बुंदों जे बिमाफोरा गथ'फोरनि सायाव सानफ्रोमबो नोजोर लाखिनांगोन। मानो होनोब्ला जे दानि गथ'फोरा रोंबाय बिसोरनो रोंगो बिसोरनो खालामगोन बेखौ जुदि साननानै थायोबा बे जानाय नङा। जों साफ्रोमबो बिमाया रोङाब्लाबो मा खालामनांगोन गथ'खौ नोजोर लाखिनांगोन जे गथ'आ मा खालामबाय थादों न' सिङाव थानानै मा खालामदों फरायदों ना बियो मबाइल नायबाय थादों ना माबा मोनसे खामानिखौ मावबाय थादों बा मबाइलाव मा नायबाय थादों बियो मबाइलजों मायबा सोलोंदों ना माबा गाज्रि माबाखौ नायबाय थादों बेखौ सानफ्रोमबो बिमा माहारियानो साफ्रोमबो बिमायानो बेखौ नोजोर लानांगोन। बिनि अनगायैबो जोङो जे मा खालामनांगोन सोरखौबा जुदि जों नुदोंबा बिमा माहारि हिसाबै गुबुननि गथ'बाबो जों मा खालामनांगोन न' खाथिनि गथ'बा जों बेखौ जुदि नुयोबा जों फंसेबाबो बुंनो थाखाय नाजानांगोन। बेखौ जोङो बुजायनो नाजानांगोन बेखौ मोजां लामायाव लाबोनो थाखाय नाजानांगोन। आं सानो बिखेकके जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद हिसाबै जोङो दायथ' लानो हायाबाबो साफ्रोमबो बिमानियानो गथ'खौ बेबायदि गाज्रि लामाथिं थांनायनि फ्राय बारग'होनो दायथ' दङ होननानै आं सानो।